जे जोंनि बर'फोरबायदि गोबां मोसानाय गुबुन जाथियाव गैया। जोंहा बे बागुरुम्बानिफ्राय लाजेननानै मोसाग्लांनाय, दाउस्रि देलाय, बारदै सिख्ला, सथ्रलि, बेनिफ्राय नैबे खेराइखिनियाव दङ बै दाउ थै लोंनाय, खामाव बारखोनाय, थुंग्रि गानाय, हां गोलाव बोनाय, हां गुसुं बोनाय, नाव जावनाय, मुफुर खोमलायनाय, खोजिमा फनाय, गान्दौला बोननाय गोबां दङ। फ्राय 34 बेबायदि गुबुन हारियाव गैया, जोंनि बर' हारियावल' दङ। बेखायनो बेफोरखौ फोथांना लाखिनायनि बिबाना जों साफ्रोम बर' फिसानि। जोङो सोलोंनो नाजानांगौ। जोंनि ओनसोलावथ' बर'नि हारिमुखौ बयबो मोजां मोनखायो, गुबुनावबो मोजां मोनो। आं बिनि मोनसेल' उदाहरन होनो सानदों। जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसन, बिनिफ्राय जोङो गिबियै फिलिपाइन्सआव थांदोंमोन 2002 मायथाइयाव। सेकेन्ड टाइम थांदों 2004 मायथाइयाव हंकंआव। बे हंकंनि बाथ्राखौ आङो बुंनो सानदों जे हंकंआ ओरैबायदि डेभेलप जायगा। मोनसे बिजाबाव आङो फरायनो मोन्दोंमोन जे बुहुमनि मोनथाम जायगा हंकं, बेंकक एन्ड सिंगापुर, बे मोनथामनि भितराव जुदि मोनसे नुयोब्ला बुहुमनि गासै जायगाखौनो नुनाय जायो। थारमाने बे मोनथाम जायगायाव बुहुमनि मानसिफोरनि स्टाइल, न'नि स्टाइल, लामानि स्टाइल गासैबो दंजोबो। बे हंकंआव जों थांबाय बर' बाप्टिस्ट कनभेनसननिफ्राय। जोङो 22 जनिया मोनसे ग्रुपमोन, हारिमु हान्जा। जों जेब्ला गिबि दिनाव सहैदों, बे खालि जोंहा प्रग्राम गैयामोन। जोंनि सिख्लाफोराबो जोंबो लंपेन्ट गाननानैनो ओंखारबाय, सिख्लाफोरा सुरिदार गाननानै ओंखारबाय। एखे चाइनिस मानसिफोरदों, हंकंनि मानसिफोरदों, बुहुमनि मानसिफोरदों जों एखे, नुनायाव एखे। जोंनि गन्थंनि महर, मोखांनि महर बे चाइनिसफोरदों एखेखा। अखानायै जोंहा प्रग्राम दङमोन, जों बागुरुम्बा मोसानांगौ, लोगोसे बारदै सिख्ला। जेब्ला जोङो फुङावनो ओंखारनानै जों गामसा गानबाय, आर'नाइ लाबाय, खर' खावखाबाय आर'नाइजों, गामसा खास'बाय। बेनिफ्राय जोंनि सिख्लाफोराबो दख'ना गानबाय, रिगि रिगां लाबाय। गुबै बर' जानानै जेब्ला जोङो बासाव थाङो, बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो ओरैबायदि मानसिफ्रा होंगो दोंगो खालामबाय जे नोंथांमोना बहानि, मा जाथि? बेनिफ्राय माने बयबो सोंबाय नोंथांमोना बहानिफ्राय फैदों? जों बुंबाय जों इण्डियानि बर' जाथि। बिदिबो जाथि दङ नामा बर' जाथि होननाय? गोबाङा मिथियामोन। जेब्ला जोङो मोसानानै दिन्थिबाय, जों ओंखारनाय लोगो लोगो माने बेयावबो होंगो दोंगो। आरोबाव जोंखौ खावलायबावदों, वान्स एगेन प्लिज, वान्स एगेन, आरोबाव मोसाबावनांगौ। इन्टारनेसनेल प्रग्रामाव बिदि खेबले मोसानो सानजाया। प्रग्रामाव जाहोदों बेनोल'। बेयाव 75 कान्ट्रिनिफ्राय, हादरनिफ्राय प्राय 7,000निबो बारा डेलिगेट, 6-7,000 नायबिजिरगिरि, अबजारभारफोर गोबां मानसि जमा जादोंमोन। आरो जेब्ला जों बाहेरायाव ओंखारो मोसाखांनानै, बे इंलेन्डनि, आमेरिकानि, इउरपनि सिख्लाफोरा जोंनि सिख्लाफोरनि दख'नाफोरखौ, रिगि रिगांफोरखौ नायदों माबायदि एसेबां मोजां। आरो बिथांमोना बुंदों जे बेयाव जेसेबां फैदों, मोन 75 हादरनिफ्राय, बे गासै हादरनि गेजेराव बर'नि ड्रेसानो बयनिख्रुइ जेन्टेल। आखाइ खबना हो एसे गोसायै। साबायखर। बर'नि जिथु ड्रेस, बेखौ गुबुन हादरनि मानसिफोरा बुंदों गासैनिख्रुइ जेन्टेल ड्रेसा जाबाय बर'नि ड्रेस। होमबा जों बेखौ अनसायनांगौ ना नाङा? जों अनसायनांगोन। जोंनि हारिनि जि ड्रेसफोर, जों बेखौ जोंनो अनसायनांगोन। गुबुना हयथ' रावबो अनसायनाय नङा। बेनिफ्राय अखानायैबो जोङो मोसाबावदों। आरो बिनि उनाव जोङो थाइलेण्डआव थांबाय। बोसोरब्रैनि उनाव, बोसोरबा जायो। मालयेसियाव थांदों, इण्ड'नेसियायाव थांदों। आंबो जेरावनो थां बर'नि जिथु
मोसानाय दामनाय देनाय बेखौ माने गासैबो मान होदों